गिबियावनो बड'लेण्डनि मिडिया चिरां जिल्लानि मिडिया बिथांमोननिसिम बे मोजांथार सुबिदाखौ मोननायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थादों आरो नैथियाव बड'लेण्डबासि आरो गासै असमबासिनिसिम खुलुमनाय जासिबाय कंग्रेसनिफ्राय खुलुमदों। जोंहा दिनै मोनसे मोजांथार प्रग्राम जानानै थांबाय जोबसेयानो क'क्राझार लकसभानि इनचार्ज बिथां गुणकान्त गगै बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो क'क्राझार LACजों लोब्बा थाफानाय मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो बरपेटा जे एरियानिफ्राय गोलैदों प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। बेनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि इनचार्ज बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो ब्लक प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो सिस्टार अर्गानाइजेसन दङ जोंहा इयुथनि सेबानि महिला जेसेबां संगठन दं बिथांमोना फैजोबदों। दा बावहाय जोंहा बिराद मोनसे मोजां सावरायनाय जादों जे गाबागाव जिल्लानि ब्लकफोरा बेसेबां इमप्रुभ जादों, मण्डला मोनबैसो रेडि जाखो, बुथफोरा मोनबैसो रेडि जाखो। दा दिनैनि एसेसमेन्ट मथे ब्लक प्रेसिडेन्टफोरनि खोथानाय मथे 60%नि एसे बारा कमप्लिट जाबाय। जोङो आसा खालामदों नैबे अखा बांखा जुदि जायामोनब्ला दै बानाया जायामोनब्ला जोङो दासिमाव फोजोबनो हासिगौमोन। फैबाय थानाय नैबे आगष्ट मासाव जोङो बेखौ फोजोबगोन होननानै आसा खालामदों। आरो सिस्टार अर्गानाइजेसनफोरनि रिपर्ट मथे जोंनि लिडारफोरनि रिपर्ट मथे दिनै कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जादों आरो बे कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जानाया मोननै मोनथामसो खारनाव जोंहा जे बिधान सभा इलेक्सन जानो थांबाय थादों मध्य प्रदेशआनो होन, राजस्थानानो होन, छत्तीसगढ़आनो होन, दा बेफोराव कंग्रेसआनो खोब मोजां लिड लाबाय थादों। आरो बेनि अनगायैबो नरेन्द्र मदिनि जे BJP गभर्नमेन्टनि जानाय लोंनाय बायदि बेसादनि दाम बारायनाया एखे हां गैया बां गैया जेबो लिमिट गैया। लोगोसे मणिपुरनि थासारि जे ST फोरनि सायाव जेबायदि थासारि अयथासार मध्य प्रदेशआव जा सारा इण्डियायावनो सोरखौबा हासुलादों सोरखौबा लं थङै खुनानै हाजार मानसिनि गेजेराव राजा लामाफ्रावहाय थाबायहोदों आरो बेबायदिनो ST आदिबासिफोरनि सायाव अयथासार। दा बे जिनिसखौ नुनानै दिनै गासै भारतल' नङा सारा प्रिथिबियावनो BJP गभर्नमेन्टनि फारसे मुगैनाय आरो सोंखारिनाय फोरमायदों आरो बे सोंखारिनाय आरो मुगैनाया दिनै कंग्रेसनि राहुल गान्धीनि हम नफरत का दुकान बंद किया है और प्यार और मोहब्बत का दुकान खुला किया है बे भाषणा बयनिबो गोसोखौ बोनो हादों। बे मोनसे गेदेरथार दोहौ। सार नोंथांमोना दिनै धरनाजों लोगोसे मेम'रेन्डाम होनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय मा दाबिफोरखौ लानानै नोंथांमोना मेम'रेन्डामखौ बावहाय बिसेस जेबो बेबायदि दाबि गैया। जोंनि दाबिया बेल' जे बेसादफोरनि दाम बांनायखौसो जोङो दिनै गले गले आवगायावबो होबोबाय थादों जे नोंथांमोना एसेबां बुंसेयावबो अपोजिसन पार्टिनि एसेबां खावलायसेयावबो सारा भारतनारिनि रायजो राजाफोरनि खावलायसेयावबो नोंथांमोना बेसादफोरनि दामखौ मानो बारानिफ्राय बारा खालामबाय थादों। दा बे जिनिसा गाज्रि जागोन। बेनिखायनो दिनै कंग्रेसआ खनसेबाव सारा आसामावनो जेसेबां जिल्लाफोर दङ जोङो बे धरनाखौ लानाय जादों दाम बेसाद बांनायनि एगेन्स्टै जोंनि बे मोनसेल' मेम'रेन्डाम। फैगौ बिसायख'थियाव कंग्रेस हिसाबै माबायदि साखाफारा फैगौ बिसायख'थियाव दिनैहाय कंग्रेसआनो मोनसे बिकल्प जादों। खालि BTCल' नङा आसामल' नङा सारा इण्डियायावनो। दहाय दान्दिसे सिगां बुंखानाय बादि जोंनि BTCआवबो नोंथांमोना दिनै नुबाय BJP आरो UPPनि गेजेरावहाय लिडारफोरनि गेजेरावल' खुनुरुखुम मिलायनाय दङ, खिन्थु ग्रास रुटआव बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि अरलायनाय अमिल दङ। दा बेखौ नायोबा थैलाय उजिलाय BJPनि भटार्सफ्रा UPPनि केन्डिडेट होयोबा बेनो होआ आरो BJPनि केन्डिडेट होयोबा UPPआबो होआ। दा थिग बेबायदिनो फारसेथिं BPFआ थांबाय। BPFआ बिराद गोबावनिफ्रायनो नाजाबोदोंमोन, ट्रेनिं होबाय थादोंमोन बोरै RSSखौहाय बुरखायनो, बोरै BJPखौ बुरखायनो। नाथाय बुरखायसेयावबो बिथांमोना दिनैहाय ना NDAयावनो लाजाबाय। दा ओरैबो थलं थफं। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो BPF बायदि एसेबां 17 बोसोर गभर्नमेन्ट खुंखांनायनि उनाव थाखा फैसानि अभाब गैया, लिडारफोरनि अभाब गैया, बेबायदि थासारियावबो बिथांमोना दिनै गाव हारसिं गसंनो गिनाय। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया BPFजों बोरै थाबावगोन, दा UPPजों सोर थागोन, BJPजों सोर थागोन। दा हारसिङैनो ओरैबायदि मोनसे परिबेस जादों, ओरैबायदि मोनसे प्राकृतिक सिटुवेसन जाना होदों, कंग्रेसआनो बिकल्प जादों। दा कंग्रेसआ जेसेबां जोङो ग्रास रुट लेभेलाव डेभेलप जादों बेनिख्रुइ जोंनि बायजोआरि बेकग्राउन्डआनो जोंनि फेभारावसो मावबाय थादों आरो मा। दा बेखौ नुयोब्ला कंग्रेस इज भेरि गुड इन ए भेरि बेटार पजिशन देन एस्टारडे। माखासे BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो सार नेशनेल लेभेलनि पलिटिशियानफोरखौ जोंनि बर'फ्रा बाहागो लानो नाङा होननानै।
बायदि बायदि माखासे रिजनेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सार्भेनि सायाव नोंथाङा मा बुङो? ना बिजेपि बिपिएफनि खोथाया नेसनेल पार्टि जायगा होनाङा बिथांमोनहा नेसनेल पार्टिखौनो सौनायबाय थादों बिजेपिखौ गले गले दिल्लीयाव थांहां नागपुराव थांहां गुवाहाटियाव थांहां डाङरिया हाग्रामा डाङरिया खद गयसे खद জোৱানাই হ্যাঁ এই এনডিএ ন্যাশনাল পার্টি লগৰ এলায়েন্সৰ কাৰণে তেখেত ইমান মাহে মাহে আশা কৰি আছিল সৈ সম্পত্তি বিক্ৰী কৰি ডেমনষ্ট্ৰেশ্যন কেতিয়াবা ৰাস্তাত শ্ব' কেতিয়াবা হাজাৰ হাজাৰ মেল মিটিং কেতিয়াবা থাউজেণ্ড জইনিং এই গোটেই নাটকবিলাক কেনেকা আমি বিজেপিক আকৰ্ষণিক কৰিব পাৰিম সেইটোৰ কাৰণে তেখেত আজিলৈকে কাম কৰি আছিল বেচৰাগোলা কিন্তু এনডি অৰ্থাৎ বিজেপি তেখেতক ৰেজেক্ট কৰি দিলে আৰু তেখেতৰ মুখৰ পৰা যদি কয় নেশ্যনেল পাৰ্টিক স্থান দিব নালাগে ইয়াতকৈ বুঢ়া মিছলীয়া ড্ৰামাটিক আৰু খোদ আছে ৰাইজ ৰাজা আজিৰ তাৰিখত ছবি বুজে এই গতিকে হাগ্ৰামা ডাঙৰে যিমানেই নকওক নেশ্যনেল পাৰ্টিক নালাগে এতিয়া তেখেতৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছৰ লগতো কথা পাতি আছে আমি আৰু কি ক'ম ইয়াতকৈ বেছি नाथाय बावैसो सान सिगां प्रमद बर'आ बुंदों माने फैगौ एमपि इलेक्सनाव इउपिपिएल आरो बिजेपिनि थाखाय रावबो भिक्टर जानाय नङा माने जेबो जेंना गैया ओरैनो देरहागोन प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই মাৰ্ক আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নাম্বাৰ মাৰ মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বড়োলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि आरो দ্বিতীয়টো আমাৰ দফাবিলাক যি আকাৰে আকাৰে যদি ৰূপায়ণ নহয় বিটিআৰ ৰেকৰ্ডৰ দফাবিলাক যদি আকাৰে আকাৰে ৰূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিতলায়াও চোতালত গৈ মই সুইচাইড কৰিম 2 নম্বৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড়ো বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব আৰু 3 নম্বৰ দৃশ্যটো যোৱাকালি একদিন আগত এজন জেনেৰেলক একে মায়েগৰ এংকৰে ইমান স্পষ্টকৈ কৈছে যে প্ৰমোদ বড়ো মে আই ৰিকুৱেষ্ট ইউ নাও টু প্লিজ ৱেলকাম জেনেৰেল সাহাব উইথ আৱাৰ ট্ৰেডিশ্যনেল বড়ো আৰণাই প্ৰমোদ ডাঙৰীয়াও ৰিকুৱেষ্ট কৰিছে জেনেৰেলক আৰণাই দিবলৈ কাৰণে আৰু জেনেৰেল ডাঙৰীয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আৰণাই পাবলৈ নিজকে আলাই দিলে আৰণাইটো প্ৰমোদ বড়োই এনেকুৱা মানুহৰ আজিৰ তাৰিখত মেণ্টেল স্থিতি নৰ্মেল আছে না এবনৰ্মেল আছে ইয়াৰ সন্দেহ আছে তেখেতসকলে যিয়ে নাকক সেইটো আজিৰ তাৰিখত ৰাইজ ৰাজাই গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে এই গতিকে বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ কোনো ফেক্টৰ নহয় কথাটো এইটো ইয়াৰ মাজতে কিবা একটা ফেক্টৰ হ'ব পাৰে ডেফিনেটলি ব্যক্তিগত গৰ্জন মোसाहारिया खालामनांगौमोनब्लाबो डिलिमिटेशननि सोमोन्दै आं इसेबां माथा मारिनाय जायाखै गोबां खारननि थाखाय अबयसे आङो क'क्राझार चिरां जिल्ला हिसाबै प्रेसिडेन्टखौ लानानै मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामाव आं बे बाथ्राखौनो बुंदों मोननैसोल' पइन्ट आङो उत्थापन खालामदों जे बिटिसि एकर्डखौ लानानै जे 6 शिड्युल एरियायावहाय 75% रिजार्भ जानांगौ बे मोनसे खोथा दा बेखौ नायोबा नोंथांमोननि बे एलएसि रानलाबायनाया एखेबारे इलजिक एज पार दा डाटा जायाखै बे हिसाबै नोंथांमोना बेखौहाय नायफिननांगौ बे खोथाखौ आङो होनदों आरो 2 नाम्बारा जाहैबाय दिनै 2017आवहाय डिलिमिटेशनखौहाय फ्रिज खालामनानै दोनदोंमोन एक्सेप्ट जम्मु आरो काश्मीर कारण जम्मु आरो काश्मीरखौ स्टेटखौ सिफायनानै इउनियन टेरिटरि रानना होनायाव बे गोनांथि जादोंमन नाथाय आसामाव 2026आवनो जुदि अल इन्डिया बिसायाव जाखायोब्ला नोंथांमोना बेखौ मानो हाथाखौ दरखार निश्चय बिजेपिनि माबा मोनसे एजेन्डा थाखोमादों आरो बे दिनै गर्जननि बुंनाय नङा फ्राय मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रानो बुंदों पलिटिकेल पार्टिफ्रा बुंदों एमएलएफ्रा बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रायजो राजायानो जुदि बेनि एगेन्स्ट एप्रिहेन्सनाव दङब्ला रायजो राजानि खोथाखौ खोनासंनांगोन आरो नायफामफिननांगौ होननानै गर्जनाबो मेम'रेन्डाम होदों दा ओरैहाय इउपिपिएल आरो बिजेपि बर' लिडारफोर थासेयावबो बिथांखौ जाया होननाया निश्चय बिथांमोननि रिपर्ट मथे बिथांमोना टेलिभिजन ड्राफ्टखौहाय नायफामफिननांगौ आरो उदालगुरि आरो क'क्राझारा एसटि रिजार्भ थानांगौ होननाया बे वेलकाम एटिटिउड जादों आङो बिनि सोमोन्दै दा बेसेबां डिलिमिटेशन कमिटिया बा इलेक्शन कमिशना बेखौ आजावगोन आं बिनि सोमोन्दै थयथ'खौ लाथ'वाखै आसा खालामदों एबसुनि होनाय मथे
आदा दावरावमोननि होननाय मथे आरो BPFनि नाजानाय मथे स्टुडेन्ट इउनियननि नाजानाय मथे मोजां जोंनि फेभाराव जागोन होननानै आं आसा खालामदों। आरो मणिपुरनि जाथायखौ आङो साननै सानथामसोनि उनावहाय मोजाङै बर' रावजोंनो फैनो सानदों आं नैबे मिटिंखौ नेदों आरो गाबोनबो मोनसे मिटिं दङ आंहा निस्सय समबारहालागै आं हयथ' आङो चिराङावनो फैनो हागौ नैबे मणिपुराव जे कुकि भार्सेस मैथै बिथांमोननि गेजेराव जानाय जाथायनि सोमोन्दै मानो जाखो आरो मानो BJPआ बिथांमोनखौ एसेबो नायफिनाखिसै आरो बे एखे जाथाया मालाबा आसामाव जाफिनगोन नामा बर'लेण्डआव जागोन नामा आं बेनि सोमोन्दै बिराद मोजां मोनसे डाटा बानायदों नोंथांमोना बे साननैसोनि उनावनो बे खौरांखौ मोनगोन आरो आं आसा खालामदों दिनैनो वेलकाम खालामखादों नोंथांमोनहा जुदि बे मणिपुरनि थासारिखौ लानानै गर्जन मोसाहारिनि बुंनायखौ खोनादोंमोन नोंथांमोना बयबो दान्दिसे 30 मिनिटसोबाबो खोनासं होननानै आं दिनै फ्रि एनाउन्समेन्ट बायदि एडभार्टाइजमेन्ट बायदि होनाय थाबाय खारन आं ओइदिनखालिसो एखे थयथ' मथे नांगौ बायदि जिनिसखौ सोलोंनो गोनां खोनासंनो गोनांखौ आङो बुंनाय जागोन खारन बे एखे परिबेस मणिपुरनि जेबायदि थासारि हिउमेन डेम'ग्राफिनि थासारि जाथि जनगोष्ठी आरो धोरोम लानानै जे थासारि बियो जोंनि BTED बा आसामनि एसेबो आलादा नङा दा बे एखे थासारि जुदि मणिपुराव जादोंब्ला आसामाव गाबोन समफोर जाया आरो जोङो बिनि भिक्टिम जाया बेखौ आं बारा नुहुराखै बेखायनो साननैसोल' नेथ'दो रायजो राजाफोर आं बेखिनिखौनो बुंनानै मणिपुरनि सोमोन्दै दोनथ'बाय थेंक इउ आरो खुलुमबाय।